हेलौ गुड मर्निं लोगोफोर नै दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोबोद इम्परटेन्ट रायजोफोर। इम्परटेन्ट मानो होनना बुङोबा पुलिसनि फुल फर्म मिनिंआ मा बेखौ आं दा नोंथांमोननो खिन्थानो थांगोन। पुलिसआवहाय मा जायो आरोना। थिग बेबायदिनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायलांबाय था। बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना माने थिग बेबायदिनो नुलांबाय थानो हागोन आरोना, नायलांबाय थानो हागोन। पुलिसनि फुल फर्म मिनिंआ मा आं दा बेखौ नोंथांमोननो खिन्थागोन। बेजों लोगोसे आरो दंबावो लेंग्रा खाना फुजा बबा बैफोरखौबो मा बुङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माने खिन्थालांनो आखायाव लादों आरोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। सापर्ट खालामलायदो भिडिअखौ गावजों लाइक एन्ड साबस्क्राइब शेयार खालामनानै हो लोगोफोर। नोंथांमोना सापर्ट खालामलायबासो माने आंबो एसे चेनेला माने ग्र' जागोन खिजानिबो आरोना नोंथांमोननि अननायाव। थिग बेबायदिनो नोंथांमोना अननानै सापर्ट खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, नायलांदो बिदिब्ला। पी माने पाब्लिक, ओ माने अफिसार, एल माने लिगेल, आई माने इनभेस्टिगेशन, सी माने क्रिमिनल, लेंग्रा माने लेम, ई इमारजेन्सिस। प्रट'कला पुलिसनि फुल फर्मआ बेनो रायजोफोर। बबा दाम, खोमा बेंगा दिप, मेगन खाना ब्लेड,